फरायनाय जादों बयनिबो पार्टिया जायफोर क्लेम्स एन्ड अबजेक्शन आरो साजेसन होदों बयबो गाव गावनि बुंनांगौखौ बुंदों आरो साप्लिमेन्टारि माबाफोर बुंबावनांगौ दङब्ला बुंनो थाखाय सुबिदा होदों दा इलेक्शन कमिशना जिथु सावरायनायाव खुब मोजां रेसपन्स होनानै बयनिबो खोथाफोरखौ खोनासंदों आरो बयनिबो खोथाफोरखौ अलरेडि बिथांमोनहा रेकर्ड खालामदों आगोलफोराव होनाय जिथु मेम'रेन्डाम बे मेम'रेन्डामखौ बिथांमोनहा अलरेडि रेकर्ड खालामनानै दिनै हाउसआव बयनिबो अपिनियनखौ खोनासंदों बेखिनि माबायदि फिथाइ गोनां जागोन दाथ' इलेक्शन कमिशननिसो खोथा बयनिबो बुंनाय बयनिबो क्लेम्स एन्ड अबजेक्शन आरो साजेसनखौ खोनासंदों होननानै बुंदों आरो बिथांमोनहा सिनसियारलि खामानि मावगोन जों बेखौ आसा खालामदों बेखिनि जोंहा जोंनि बुंनांगौखौ जों बुंगोन आरो अलरेडि जोंनि बुंनांगौखौ जोङो मेम'रेन्डामाव लिरनानै होखाबाय आरो बे मेम'रेन्डामाव लिरना होनाय जिथु पइन्ट्स साजेसन बे साजेसना अलरेडि इलेक्शन कमिशननि जिथु माने अफिसियेल रेकर्ड बे रेकर्डआव एकर्डेड जानानै दं दा मानियाबा मा लागोन होननायनि बाथ्राखौथ' जों मा होनदों दा इलेक्शन कमिशनजोंथ' जों चेलेन्ज खालामनो हाया आफादथ' जों रिकुवेस्ट खालामदों आरो रिकुवेस्ट खालामनायखौ खोनासंदों आरो रिकुवेस्ट मथे आरो बयनिबो परामर्सखौ लानानै मोजांनि थाखाय इलेक्शन कमिशना खामानि मावगोन इलेक्शन कमिशननि सायाव जा फोथायनाय दं आरो बे फोथायनायखौ बिथांमोना रैखा खालामथों आरो रैखा खालामगोन होननानै जोङो मिजिंथियो बेखिनि The Kokrajhar Government College introduces one-year PG Diploma course in the Department of Journalism and Mass Communication, which is the first ever department in the district of Kokrajhar. An opportunity for the students wanting to pursue their career in journalism and mass communication, which includes ample number of scopes such as news reporter for print and broadcast media, news anchor and program presenter, advertisement, event management and public relations, filmmaking, content creating, radio, podcast and so on. At the Department of Journalism and Mass Communication, we provide the students with holistic teaching learning environment with experienced and qualified teaching faculties, well-equipped smart class, well-furnished and up-to-date multimedia lab, production studio for print, TV and radio, engaging practicals and field activities. Online submission of forms starts from 15th July to 28th July. For more information regarding the admission, visit our college website at www.kgc.edu.in. You can also scan the QR code to apply for the admission. For further queries, you may contact in the numbers given below. Minimum eligibility for admission is bachelor's degree in any discipline from a recognized university.